गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आङो जासिहरबाय। दायो आङो दादानि प्रडाक्शनाव जे सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शन बेवहाय आङो फार्स्ट टाइम रल खालामनो मोन्दों, माने एलबाम गानो मोन्दों आरो जोबोर गोजोननाय मोन्दों। गानाबो जोबोर मोजां, माने टिउनिंनिफ्राय लानानै लिरिक्स एन्ड अल गासिबो मोजाङानो मिलौदो गारांजों दादा तरुन आब' पुर्निमा मोनहा खनदों एन्ड बेयाव गानानै आङो बिराद गोजोननाय मोन्दों। दायो आसा खालामो नोंथांमोना दा जोङो खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोन होननानै। रमान्टिक नामा मेथाइ? औ रमान्टिक। गोसो आंनि लांदां लांदां मानो मोनो, गोसो आंनि खाराव माराव मानो जायो, गोसो आंनि सिरि सिरि मानो मोनो, गोसो आंनि उसाव बादाव मानो जायो। नों खाथियाव गैयाब्लानो सना, नों खाथियाव गैयाब्लानो गोसो आंनि लांदां लांदां मानो मोनो, गोसो आंनि खाराव माराव मानो जायो, गोसो आंनि सिरि सिरि मानो मोनो, गोसो आंनि उसाव बादाव मानो जायो। नों खाथियाव गैयाब्लानो सना।